आङो दिनै भुटान आरो इन्डिया बर्डाराव थानाय दादगारि बर' बाप्टिस्ट चार्चआवहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आङो मैया मोनाबिलिनिफ्रायनो बे गिर्जायाव दंफैयो आरो गोथार बाइबेलनिफ्राय गोथार बर'दिननि मुङावहाय इसोरनि रावखौ आङो खोन्थागासिनो दङ। दिनैनि जि 25 डिसेम्बरावहाय जि गोथार बर'दिननि मुङाव गिर्जायावहाय जथुमनायफोरनि गेजेराव 600 जननि खाथियाव बाहाय ख्रिस्ट' फोथायारिफ्रा ज' जाफैदों आरो जोङो रंजा बाजायैनो बे गोथार बर'दिनखौ फालिबाय आरो जों फालिगासिनो दङ आरो जों बेयावहाय जिसु ख्रिस्ट'नि मुङाव मेथाइफोर खननानै आरो गोथार बाइबेलनिफ्राय गोथार बर'दिननि मुङाव गोथार बाइबेलनिफ्राय जोङो इसोरनि बाथ्राफोरखौ जोङो सावरायज्लायदों, खोनासंज्लायदों। ओमफ्राय जोङो बिनि बे बुहुमाव जोनोम जानायनि ओंथिफोरखौ जोङो बिजिरलायदों आरो जों गोसोखांदों। ओमफ्राय बेयावहाय गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो फैनानै बाहागो लाफैदों आरो जों रंजा खुसि बेखौ जों दिनै बे दादगारि बर' बाप्टिस्ट गिर्जायावहाय जों पालन खालामदों। आङो बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन थुक्राझारनि सासे लाइमोन दैदेनगिरि जानानै जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरखौ खावलायो, जिहेतु जोंनि जि गोदान बोसोर बियो फैगासिनो दङ। जोङो 2025 मायथाइखौ बरायनो थांगासिनो दङ। बे गोदान बोसोरावहाय गावबागावखौनो जोङो साबधानाव लाखिनानै जानायजों लोंनायजों फेग्रा मुवा बेसादफोरखौ बाहायनायजों बेखौ जोङो बरायालासिनो जोङो इसोरारि जोंनो बे गोदान बोसोरखौ होबावबाय, बेनि ओंथिखौ जोङो मोजाङै बुजिनानै जिउजों बेखौ वेलकाम खालामनाय, गाहामै जों बेखौ अबजार्भ खालामनाय, सेलेब्रेसन खालामनायखौ आङो हास्थायो आरो बेखौनो मोजाङै वेलकाम खालामनो थाखाय आङो साफ्रोमबो जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि आं खावलायहरो। दिनै जोङो इसोरनि बायख'खौ रायज्लायदों। जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव सासे इसोरमोनब्लाबो गावखौनो बे नेहाद खालामनानै मानसि महरै मानो थाखाय बे जोनोम जाफैनो गोनां जाखो आरो जोनोम जाफैनानै जोंनि थाखाय बियो मा खालामनो थाखाय बे बुहुमाव फैखो आरो बे मा खालामलांखो बेखौ जोङो सावरायदों। बिसेसके जों सुबुं माहारिनि थाखाय दिनैनि दिना मोनसे जिउखौ लानानै गोदान मोनसे बे जागायनाय, जिहेथु जोङो पापीमोन, जोंहा जिउआव बासायजानायनि जेबो राहा लामा गैलामोन। नाथाय जोंनि बिफा इसोर जिसु ख्रिस्ट'खौ बे बुहुमाव मानसि महरै थिनहरनानै जोंखौ बासायनो थाखाय बियो थिनहरदों, बेखौ जोङो बुजिनो हादों। ओमफ्राय जोङो बुजिनो हादों बे बर'दिना अर्थात ख्रिस्टमासआ जोंनि लागै मोनसे गोरोबफिनलायनाय, जिहेतु इसोरजों आरो मानसिजों जोंहा मोनसे गोरोबलायनानै पापी हिसाबै जों गोरोबफिनलायनानै मोनसे सोलिनो थाखाय बे मोनसे जोंनि थाखाय खाबु जादों, जायनि थाखाय जों जिसु ख्रिस्ट'नि दारैहाय इसोरनि सासे फिसा महरैहाय जों गाबज्रि जाफिननायनि मोनसे राहा लामाखौ जोंनि जिबनाव जोङो मोननो हादों। आरो बेखौनो जोङो सावरायबावदों, बे बर'दिना जोंनि जिबनाव मोनसे गुस्लायनायखौ होनो थाखाय, लाबोनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैदों। आरो जोङो सावरायदों दिनैनि जि गोथार बर'दिन, बे बर'दिनाव जोंनो मोनसे रंजानाय, आसा आरो गोजोननायनि बे मोनसे फोरबो होननानै जों बेखौ दिनै सावरायलायनो हादों, जायखौ जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव होनो थाखाय जों सुबुं माहारिनि लागै बे बुहुमाव फैबाय। 600सानि खाथियावहाय मानसिफ्रा दिनै जथुमदों, दादगारि बर' बाप्टिस्ट चार्चनि ख्रिस्ट' फोथायारि आरो गुबुन गुबुन जायगानि फोथायारि। बेनि गेजेरावहाय जोंनि जायगानिफ्राय गोजान जायगायाव थानाय जि गवा स्टेटनिफ्रायबो बेवहाय बाहागो लादों आरो जोंनि जायगायावहाय गुबुन गुबुन जायगा, जाय जायगाफोराव बिथांमोनहा थायोमोन, बे जायगानिफ्रायबो फैनानै जोंजों लोगोसे बाहागो लाफैदों आरो दादगारि ओनसोलाव थानाय गोबां गुबुन गुबुन फोथायारिनि मानसिफ्राबो बेवहाय रंजा खुसि बाहागो लाफैनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बिथांमोनखौ जोङो नुनानै गोजोननाय मोनदों।